थांनाय समफ्राव बे बर'फ्रा साहस संग्राम हाथियार दैनो नांनाय बेबायदि संग्राम थानायखाय अरायबो गिलुं गिलुं बेबायदि अबस्थायाव जिउ खांनो गोनां जायोमोन। गुबुन जातिफोरजों मुगैजानाय बेबायदि मोनसे अबस्थायाव दंमोन, नायनो बाजानाय बेबायदि हालोदाव दंमोन। किन्तु मैयानि सुक्तिनि गेजेरजों जिहेतु अस्त्र दैनायनि सोमावसारनाय बे मावथिफ्रा हाथियार दोननानै मोनसे गोजोन थासारिनि जिउ खांनो थाखाय गावनि नखराव गावनि बिमा बिफाजों गावनि बिदा फंबायजों गावनि समाजजों गावनि गामिजों गोरोबनानै रायजो जासिगोन आरो बेनिखायनो जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैसिगोन। बेनिखायनो बुंनो सानदों जे आसलते मैयानि जि सुक्ति बेयो गोजोन थासारि लाबोनो थाखाय मोनसे सुक्ति आरो गोजोन थासारि लाबोनायजों लोगोसे दुलाराय बर' जातिजों लोगोसे बर'फोरजों बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो जेफोर जाति जनगोष्ठीफ्रा गुबुन लोगोसे रायजो जादों आरो उनावबो रायजो जागोन बिथांमोननि थाखायबो मोनसे जौगानायनि सुक्ति। बर'फोरनि गेजेराव मोनसे आरो गोदान बारहावा फैदों बेनो जाबाय मैयानि जि सुक्ति बे हाग्रामा महिलारिया गावबो दंफायोमोन आरो बे सुक्तियाव बिथाङाबो उइटनेस हिसाबै साखि हिसाबै सहि होदोंमोन। दिनै गोदान मुगा आराम होनजाबाय जागायजेनबाय। दिनै बे सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय दिनै भारत सरकारनिफ्राय मोन्दों बेखौ जों बोरैहाय मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ गोसो होनानै खामानि मावनायनि सम सफैबाय। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों सुक्ति खालामनायानो गिदिर बाथ्रा नङा, किन्तु सुक्ति खालामनानै जि मोन्दों सरकारा जों जि मोन्थाय जि गोहो होदों बेखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनानै जोंनि समाजखौ जोंनि जातिखौ जोंनि जायगाखौ जोंनि ओनसोलखौ बोरैहाय जौगाहोनो हागोन बे बिथिङाव खामानि मावनो देरहासार जानायसो गिदिर बाथ्रा जादों। जों बेखौनो गासैबो ज' जानानै मावनांगौ। जों भारत सरकारखौ बाख्नायदों, साबायखर होदों जे बर'फोरनि जि जेंना बेखौ आथिखालनि भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि जि अन्नाय जि सहानुभूति असमनि मुख्यमंत्री सर्बानन्द सन'वाला बर'फोरनि प्रति जि अन्नाय जि सहानुभूति जि क'पारेसन दिन्थिदों बे दिन्थिनायनि थाखायनो बिथांमोना बर'नि जेंनाखौ बोस्रांनांसिगौ होननानै साननानै बर'फ्राबो जौगाथोंसै, लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव बर'फोरजों लोगोसे रायजोनि गासै गुबुन जातिफ्राबो जौगाथोंसै बे बिथिंखौ नोजोर होनानैनो दिनै बे सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोबां शिक्षा अनुष्ठान होदों। दिनै बे सुक्तिनि गेजेरजों जों मोनथाम सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनबाय, उपेन्द्र ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, बेनिफ्राय ट्राइबेल इउनिभार्सिटि। दिनै आसामावनो मोनथाम ट्राइबेल सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मात्र मोनसेल' शिलचराव, खिन्थु दिनै जों बड'लेण्डआव मोनथाम ट्राइबेल इउनिभार्सिटि मोनदों। बिनिफ्राय देरसिन मा जानो हागौ रायजो राजाफोर? दिनै जोंनि गेजेराव नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि, जाय इन्सटिटिउटखौ मोनसे स्टेटआव गंसेल' होयो, खिन्थु बड'लेण्डआव दिनै आसामनि पार्ट जानानै बड'लेण्डआव नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजिखौ होदों। सेन्ट्रेलि फान्डेड मोनसे बेसेबा गोजौ थाखोनि इन्सटिटिउट आरो बेफोरखौ जों गायसननो हानाया जोंनि थाखाय मोनसे गौरब, मोनसे देरहासार जानाय जे जों गासै बेखिनि जि साक्सेस जादों बे आसलते दुलाराय बर' रायजो राजाफोरनि कन्ट्रिबिउसन। दुलाराय बर' रायजोफ्रा नांगौ होनबानो राहा लामायाव ओंखारनो हानायखाय, नांगौ होनबानो रेल होबथानो हानायखाय आरो बे गासैबो दुलाराय बर' फरायसाफोर आरो NDP लोगोसे गुबुन गुबुन जि संग्रामि दलफोर दं बिथांमोनजों नोंथांमोना गसंफानायखाय जोंनि गोहो खुंनानै जोंनि दुखु खस्थ' खालामनानै जोंनि नाजानाय खुंनानै दिनै भारत सरकार असम सरकारा जोंनि प्रति मोनसे रेसपेक्ट मोननाय दिन्थिनानै जोंनो बेखिनि सुबिदाखौ होबाय आरो बे थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव आरो गोजोनथाव। आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै, दिनै जोंहा खोथा बुंनांगौनि सम गैया, खिन्थु खामानि मावनांगौसो सम। दिनै जों जिखिनि मोन्थाय, जिखिनि राइट, जिखिनि प्रभिजन मोनदों बेखौ रानलायनानै गासैबो जाति जनगोष्ठीजों गोरोबलायनानै खामानि मावनांगोन। बेयावसो जोंहा देरहासार दं।